गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ इउक्रेनआ खावलायदों बुहुमनि हादोरफोरखौ रुसखौ दावहा बन्द खालामनो। रुसिया आरो इउक्रेन दावहानि दिनै 10थि सान। बे समसिमावबो थोंजोङै बुहुमनि दरसेबो हादोरानो इउक्रेन हादरखौ रैखाथि होनो आवगायबोआखै। रुसियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना सोनाब हादोरफोरखौ हुमखि होनायनि थाखाय इउरप आरो आमेरिका हादरा आवगायबोआसै नामा? रुसियानि गाग्लोबनायजों इउक्रेन हादरा जेरैबो जोबस्रांनाय फैदों। गासै इउक्रेन हादरा रुसनि हामलाजों जोबस्रांगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। माब्ला जोबगोन रुसनि इउक्रेननि सायाव हामला खालामनाया? बेबो मोनसे बुहुमनि गेदेर सोंलु। गोबाङानो बुंनो नागिरदों दि बे दावहाजों थामथि बुहुम दावहा जानो हागौ होनना। क'क्राझार जिल्ला BPFनि गोनांथार मेल। MCLA देरहासार बसुमतारी आरो दिप्ति प्रसाद ब्रह्मआ क'क्राझार जिल्ला कमिटि BPFनि गोदान आफादगिरि आरो नेहाथारि सायख'जाबाय। इउपिपिएलआ खुगायाव मोनसे बुङो आरो खामानियाव मोनसे मावो। इउपिपिएलनि खोथा बुंनाय आरो खामानि मावनायजों जेबो गोरोबा। बे गोनांथार गोख्रों अजदखौ बिटिआरनि MCLA लोगोसे क'क्राझार जिल्ला BPFनि आफादगिरि सायख'जानाय देरहासार बसुमतारीआ होदों। साननि सिगां बिजनीनि बारग' MLA कमल सिंह नार्जारिया BPF दोलोखौ एंगारना इउपिपिएल दोलोआव थांनाया दोलोनि जेबो खहा जाया होनना BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रुसियाया इउक्रेननि सायाव हामला खालामनायखौ होबथानो आरो इउक्रेनखौ हेफाजाब होनो इउक्रेननि हादोरगिरि भल'दिमिर जेलेनस्किया आमेरिका आरो इउर'पियान हादरफोरखौ बारे बारे खावलायसेयावबो दरसेबो हादरा थोंजोङै आर्मिनि हेफाजाब होआखै आरो रुसखौबो होबथानो हायाखै। गुबुन फारसे रुसनि गिलु-बालु दावहानि थासारिजों इउक्रेनआ सल्लां-बाल्लां जाबाय। बेबायदि समाव इउक्रेननि गुबुन हादोरारि मन्थ्रिया भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि हेफाजाबै रुसखौ दावहा फोजोबनो खावलायदों आरो बुहुमनि दरफ्रोमबो हादोरखौनो मदिखौ खावलायनो थिनदों दि मदिनि दारै रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनखौ जेन' दावहाखौ बन्द खालामहोनो हायो। NDFB मुंख्लं नखरफोरखौ सोरखारा नेवसिगारनायनि गोख्रों अजद होदों। गसाइगावनि सराइबिल नब्लाङाव मुंख्लं NDFB सोद्रोमानि नखरनि सोद्रोमाफ्रा खौरांगिरि मेल खुंदों। बिथांमोना बुंनाय बायदिब्ला BTC आसाम आरो भारत सरकारा NDFB मुंख्लं नखरफोरखौ जेबो रेसपन्स होआखै होनना बुंदों। सोरखारि खाबु आरो राङारि अनसुंथाइ मोननांगौफोरखौ थाबैनो होनो थाखाय NDFBनि मुंख्लं नखरनि सोद्रोमाफ्रा खौरांगिरि मेलनि गेजेरजों BTC आरो आसाम सरकारनिसिम खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दासान्दि सोलिबाय थानाय क्रिकेट वर्ल्ड कापआव भारतनि आइजो दोलोआ देरहासार। मुलुगनां क्रिकेट वर्ल्ड कापआव आरोबाव भारतनि आइजो दोलोआ पाकिस्तान आइजो क्रिकेट दोलोखौ फेजेनदों। भारतनि क्रिकेट हानजाया 107 रानजों पाकिस्तान आइजो क्रिकेट दोलोखौ फेजेनदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।